बिटिसि इलेक्शनाथ' थांबाय आरो दिनै जोंनि इउपिपिएलआ प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै मोनसे गुफुं समाजजों लोगोसे गुफुं सरकार दानो थांगासिनो दं। सरकाराथ' दाबाय, दा गुफुं समाजखौ जों दा माबोरै दागोन बेनि मोनसे थांखि दङ। बेनि अनगाबो फैगौ एप्रिल दाननि गेजेराव जानो गोनां एमएलए बिसायख'थि, बे एमएलए बिसायख'थिनि थाखाय जों इउपिपिएल दोलोआ जानजि खाफ्राबाय आरो बे जानजि खाफ्रानायनि दिनै मोनसे सिन जोङो हाथिसार हालामनिफ्राय आं सासे 12 नं चिरां दुवारनि बिजाथि महरै सिखांनानै देरहालांनायनि उनाव सरकाराव जेराव जों मानगेदा प्रमद बर'नि दैदेननायाव जों सरकार दाबाय आरो दानायनि उनाव दिनै जों हाथिजारनिफ्रायनो जागायजेनबाय फैगौ एमएलए बिसायख'थिनि जा दावहा, बे दावहायाव जोङो माने थुंग्रि लानानै देरहासार जानायनि मोनसे मिजिंजों थांनाय 2020 सननि 27 जानुवारियाव जोंनि एकर्ड जानानै फैबाय। बे एकर्डनि उनाव गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बे एकर्डनि दफायाव होखानाय बायदि साफ्रोमबो एनडिएबि एक्स वर्कारफोरनि थाखाय थांना थानायनि राहा लामानि जा पेकेज, बे पेकेजखौ होनो थाखाय आगोलनिफ्रायनो बुंथिनाय बायदि दिनै मावफुंबाय। बे मावफुंनायाव पि आरो आर ग्रुपनि आगोलनि जा ग्रुप होननानै जोङो बुङो, बिथांमोननि जि रिहेबिलिटेसन पेकेज बेखौ दिनै होबाय। दानिया मेन बाथ्राया जोंनि एस ग्रुपनिया थालांनायनि गुबै जाहोनानो जादों जोङो माखासे टेकनिकेल प्रब्लेमावहाय दावगानो हायाखैमोन, मानोना जोङो लिस्टखौ गथायजोबनो हायाखैमोन। गथायनाया सप्तासेनि सिगांल' जों गथायनो हादों, जायनि जाहोनाव बे लेट जानानै फैबाय। अब्लाबो जेबो नङा, जों साफ्रोमबो एक्स वर्कारानो खोब धैर्यजों बेखिनिखौ नेनानै दंखायो आरो नेनानै थागोन। फेब्रुवारि दाननि गेजेराव जेरावहाय गभर्नमेन्ट अफ आसामा बे पेकेजखौ होनो राजि जादों एस ग्रुपनोबो, बेनि थाखाय दान मोनसेखौ नेनो हायैनि खुनु खोथा गैया होननानै आं सानो। सारनि बे ओनसोला दै लोंनायनि गोबां बोसोरनिफ्राय जेंना दंमोन, नाथाय नैबे नोंथांमोननि सरकार फैनायनि लोगो लोगो मोनसे स्टेप लानाय नुदों। दा बेयाव माबायदि स्टेप? ना दोहौआ दिनै रायजो राजानि सिगाङाव फैखादों, मानोना दिनै 110सा इउपिपिएल दोलोआवहाय बिपिएफनिफ्राय हाबफैबाय। दानिया बिनि हाबनायनि गुबै जाहोनानो जादों जोङो सान 23नि उनाव, अर्थात जोङो पावाराव फैनानै 23 सान जानायनि उनावनो दिनै जोङो मोनसे आसनि लाबोदों। बे आसनिया जादों बे जोंनि हाथिसार हालामा एबा दादगारि हालामा लोंनाय दैनि जेंनायाव गब'नानै दङमोन एबा लोंनाय दैनि आंखालाव गोग्लैसोनानै दङमोन, जायनि जाहोनाव जोङो बे हालामाव 20था बरिं गायनानै फ्राय लोंग्रा दैनि जेंनाखौ जोङो सुफुंनो थाखाय दिनै जों आसनि लाबाय आरो बेखौ जों सप्तानैसोनि गेजेरावनो जोङो जागायनो थांखि लादों। जायनि जाहोनाव दिनै 17 बोसोराव मोनलोङै दैनि आंखालखौ जोङो 7 दिननि गेजेराव 17 बोसोर हायैखौ जोङो 7 साननि गेजेराव मावनानै दिनै जों होनो थाखाय जानजि खाफ्रादों।